खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि टपिकआ पलिटिक्सनि नङा दे दिनैनिया पलिटिक्सनि बाथ्राखौ दिनै सोथ'वाखै आं सोगोन फैगोन पलिटिक्सनि बाथ्रायाबो ओमफ्राय दिनैनि टपिकआ जाहैबाय बाथ्राया दाखालिनिफ्राय रबि नार्जारिया माखासे फेसबुक पेजाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो रबि नार्जारिनि हेंथायै फैला जे बरगयारि most popular film एक्टर होननांगोन बिथांनि सायाव बिथाङाबो रबि नार्जारिनि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय थैसाम पार्ट 2 बेखौ लालायनानै ओमफ्राय आरो फिन दिनैहाय जोंदाव बड'सायाबो माखासे रबि नार्जारिनि सायाव बायदिसिना बाथ्राखौ जों बुंलायबाय थानायखौ नुनो मोनदों थ' जों बेफोरखौ नायोब्लाना बिसायाव गोबां बेले बेजे जाना दङ जों बेखौ आसा खालामनो हायो जाया नङा जाखागोन मस्ट पपुलारफोर दंलाजोबो नालाय ओंखायनो जाखागोनबो बाथ्रायाखौ दाखालि बिथां रबि नार्जारिखौबो फैला जे बरगयारि गोगोमैनो दान्दा गोलावजों ज्रामनो बुज्राव हरबायना खौरां बिजोङावहाय आरो बिजों लोगोसे बिथाङाबो मालाय थागौ दान्दा गोलावजों बुज्रावनाय रबि नार्जारि बिथाङाबो फैला जे बरगयारिनि माखासे बेफ्रुसार बाथ्राखौ बेफ्रु होना होबायना बेफोरबायदि जादों बहाबा माबा माबि XYZ फिल्म इन्डास्ट्रियावबो बा बिसानि सिङावबो जे बिदि जाखुमाना दं सोर मोनथिनो माब्लाबा ओरैबायदि बमा बेफ्रुसारगोन बेखौ बिसा होनायानो थानाय नङाफोरबायदिल' मोनलायलाङो माखासे बिदि फिसा फिसौ माबाफोरखौ जुदि खोनायोब्ला ओरैबायदि बेफ्रुसारनानै होगोन थानो हानाय नङा बेफोरबायदि जागोन आरोखि थ' जाय हक जोंदाव बड'सायाबो सोरनि सायाव मा बाथ्रा बुंदों खौरां बिजोंफोराव नोंथांमोना नुबाय आंनिखौबो एसे दान्दिसे नायलांदो मा फोरमायदों नङा होमबा सिगाङावनो खुलुमबाय रायजोफोर सिगाङावनो आं दिनै जे माबानो रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों बिनि फिल्म मार्केटआ बिराद लिमिटेड आरो जोंना बेसेबां 15-16-20 लाखल' आरो लिमिटेड आरो भेरि लिमिटेड बेजों माने बिराद खस्थ' मस्थ'आ थाखा मानो बेखौ रबिया नार्जारिया बुंदों जों माबायाव बेयाव बुंदों बे आं बुंनायाव बे आं मोनसे बेयाव बुंदोंमोन मा जोंना मार्केटआ लिमिटेड नालाय दा बेखौ जुदि जों एक्सपान्ड खालामबा co-production खालामनांगौ आरो दा जोंहा 15 लाखल' 16 लाखल' 20 लाखल' मार्केट बा जुदि co-production मा कम्पानि जानांगौ कम्पानि जानानै ओरैबायदि जानांगौ जों बोसोराव 10टा गाहाम जुदि टारगेट लानो हायोबा मा बेबायदि मा जायो जोंना साप'ज आं मोनसेखौ जों एसामिसजों बर'जों खालामबाय एसामिस आर्टिस्ट लाबाय बर' लाबाय हल एसामिस मार्केटखौ केपचार खालामनो हागोन देखायनो हागोन आरो एखे धरननो बेंगलिखौ जेनेबा एसामिसआव 1 कोटि खालामबाय बेंगलियाव गिदिर मार्केटआव 1.5 कोटि बा बेसेबांबासो 2 कोटि खालामनो हायो होमबा बेंगलिया टप आर्टिस्ट लाबाय बर'नि टपखौ लाबाय फिल्म खालामबाय हल बर' बेंगलखौनो जों केपचार खालामनो हागोन जोंना मार्केटआ एक्सपेन्स जाबाय खालि बे बर'नि मार्केटआ लिमिटेड नंला आरो बेबायदि जों तामिल तेलुगुबो खालामनो हायो दा तामिल तेलुगुआवथ' बाजेटआ बिराद हाई बाजेट बिसिना 40-50 कोटि गाहामनि बारासो जाबावो दा ओंखायनो बबाव co-production खालामनो हायो co-production आं एग्जाम्पल हिसाबै दाखालि बुंदों साप'ज एग्जाम्पल आरो माने 40 कोटिनि बाजेट जों बर'नि कम्पानिया जों 20 कोटि गारबाय बिसोरनिफ्राय 20 कोटि लाबाय जेला बे 40 कोटिनि बाजेट जायो होमबा 50%आनो कास्टिंआव थांजोबो आरो दा जों साप'ज बे जोंहाथ' बिग बाजेटनि जेनेबा 40आथ' जथेस्थ' बिग बाजेट बा मिडियाम बाजेटनि बाव जेनेबा तामिलनि जों माबानि 5 कोटि जानाय सुपार एसे स्टारखौनो लाबाय बिग स्टार हौवाखौ आरो हिन्जाव जेनेबा 3 कोटि होबाय जेनेबा सोरबा 1 कोटि 2 कोटि बेद लाबाय आरो जोंनाबो बर'आबो राइट दं 50% जोंनाबो बर'आबो जोंनिया जे आर्टिस्टफोर दं एक्टरफ्राबो जों 2 कोटि खालामनो हायो सासे जाय टप जोंनि बर'नि बे 2 कोटि हिन्जावाबो 2 कोटि आरो बे सानै साथामसो 1 कोटि बेबायदि आरो बेबायदि जुदि बोसोराव जुदि आरो दस्राबो co-production नालाय बाहेराजोंबो जापानफोरजोंबो आमेरिकाफोरजोंबो इउरपजोंबो खालामनो हायो बेबायदिनो जुदि जोंहा प्रत्येक बोसोर बे co-productionनि टारगेट लायोबा जोंहा माने मार्केटआबो एक्सपान्ड जाबाय आरो जोंनि आर्टिस्टफ्राबो माने बा टेकनिशियानफ्राबो फैसाखौ बुरजा मोनगोन आरो दा जेनेबा रबिना जेनेबा फिल्म खालामदों दाखालि बे 6 लाखआव 98ल' माबा खानायसोन थारमाने टटेल फैसाया बिना 75 हमना लादो जेनेबा 75 बा 80खौनो हमना लादो जेनेबा होमबा जोंना बे सासे बै फिल्मखौ जुदि साप'ज खालामोमोनबा जेनेबा फिउचाराव जागोन न' डाउट जागोन बे जेनेबा सासे हिन्जावानो सासे आर्टिस्टआनो जोंना बे मर देन माने रबिया दा थैसाम 2 खालामनानै जेसेबां थाखा कालेक्ट खालामदों बिनिफ्राय बांसिन बे डाइरेक्ट आरो
माने डाइरेक्ट थाखा माने मोनो आरो अनेक बर' आर्टिस्टआनो माने बेबायदि पसिबिलिटि दं आं बेखौसो बुंदों आरो बेखौनो बिसोर आंखौ माने इथिकिं खालामनाय बायदिसो बुंदों जे नेसनेल लेभेल जों बर'खौनो मा एक्सपर्ट खालामनो हायाखै जों इन्टारनेसनेलि नेसनेलि साननायनि प्रयजन गैया अके नों साननो हायाबा बर'थ' ना बर'फ्रा इन्टारप्राइनार माने फैगासिनो दं जोलैया खालामगोन बिसोर नों जाय हाया बिसोर लकेल मार्केटखौनो एक्सप्लर खालामबाय था नोंस्रा बावनो थानो गोसो था दस्राव गोसो बा गावबागाव गोसो आरो बेखौ रावबो बुंनांगौ गैया दा बेबायदि आरो दा बेयाव बुंदों दा जेनेबा आं मा थांनाय बोसोराव आं माने 1.5 बोसोर जाबाय आं मोनसे लटारि मोनदों आरो बुरजा एमाउन्टनि लटारि 2.5 कोटि जागोन आरो जेनेबा बे लटारिखौ मोननाय नुदों मा खालामदों आं बाहेरायावसो गिदिंदों माने आंना फिल्मनि गोदोनिफ्रायनो बाहेरायाव थांनायनि फिल्मनिफ्राव रिसार्च खालामनांगौ फिल्म प्रजेक्ट मोनसे दं आरो माने बेबायदिनो माने मा होनलाय क' प्रडाक्सन इन्टारनेसनेल प्रडाक्सननि बेबायदि दं दा बेयाव आं बे थांनाय माबायाव फ्राय माने थांनाय इयार्सआव थांनाय फाइनान्सियेल इयाराव 7 मास आं बाहेरायाव दंमोन आउट अफ इन्डिया दा इन्डियाआव ओरैबायदि दं जुदि नों बोसोराव जुदि लास्ट फाइनान्सियेल इयाराव जुदि नों more than 6 months जुदि बाहेरायाव थायोबा नों एनआरआइ दा आं एनआरआइ स्टेटासआव इलिजिबोल आरो देग्लायबो आं more than 6 months बाहेरायाव थागोन आं दा आंहा दं दुबाइयाव थानो हायो आं कानाडायाव थांनो हायो माने फ्रि एनि टाइम दं आरो बेल' आंना माने इन्टारनेसनेल माबायाव टारगेट नालाय आरो मोनसे खोथाबाव आं मावनो नागिरदों बे इन्टारनेसनेल क' प्रडाक्सनफ्राव ओरैबायदि इन्टारेस्टेड आं माबायाव 2008आव आं आमेरिकायाव 8 दिन थांदों 8 दिनावनो माबायाव निउयर्कआव 3 सेमिनार वार्कशप आरो ओमफ्राय माबायाव लस एन्जेल्सआव हलिउडआव मोनसे माने इन्टारनेसनेल फिल्म प्रडाक्सना बोरै जायो खालामनांगौ बिनि वार्कशप 8 दिनावनो 4 आं खालामदों आरो बेखायनो आंहा बेहाय इन्टारेस्ट दं नालाय ओंखायनो आं दा बे माबा केन्सआव थांबाय आं केन्सआव इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेल वर्ल्डनि एट द मादार्स माबा केन्स फिल्म फेस्टिभेलखौथ' अनेकानो मिथिगौ बे जाहैबाय वर्ल्डनि सबसे देरसिन आरो मादार अफ अल फिल्म फेस्टिभेल आरो बाव जों थांनायदों जोंनि मिसेस अनजालिबो थांदों जों बे गल्डेनखौ ओपन खालामखांनायनि उनाव जास्ट ओरैनो थांदों मार्केटआ स्टाडि खालामनो बाव नुदों बेनि माबाया फिल्म मार्केटआ बे क'क्राझार बाजारा जे जेसेबां गुवार बेबायदि टाइपनि आरो माने बाव फिल्मबो बायो सेल खालामो ओमफ्राय माबा जायो ओमफ्राय क' प्रडाक्सननि थाखाय जयो मायो जोंनि क'क्राझारनि बाजारा बेबायदि टाइपनि आरो इन्टारनेसनेल फिल्म मार्केटआ दा बेखौ नुबाय बेबायदिखौ थांनांगौ जोंनि सोरबाफोर जुदि इन्टारेस्टेड दंबा आरो हंकंआव नुबाय आं खननै नुबाय आं बे फिल्म मार्केट बेयाव हंकंआ एसे फिसासिन दा बेफोरबायदि आरो मोनसे ओमफ्राय माबा जाहैबाय बेनो दा बेनो आरो माबाया ओमफ्राय बुंबाय आं दहायथ' बुंखाबाय आं गल्डेन क'कनाव आं बे मडेल कर्स खालामदों ओमफ्राय आरो मोनसे खोथा जाहैबाय दाख्लैफोर नुदां माबाखौ रबि नार्जारिखौ माबा सेन्सर सार्टिफिकेट आरो सेन्सर सार्टिफिकेट देखाय आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्मनि बिराद दावराव जादों आरो बर'फ्रा फिल्मावलाय मा फिल्माव फिचार फिल्मा माबाबो कमेडि फिल्म जानो हागौ एक्सन फिल्म जानो हागौ आर्ट फिल्म जानो हागौ जेखौ बुङो आरो मानसिफ्रा बुंनाय बा कमार्शियेल बुंनो हागौ अनेक धरনের नाम अनेक धरনের लानो हायो दा रबि नार्जारिया ओरैबायदि बुंबाय थादों बे गावनि सार्टिफिकेट देखायै माने माबाखौ देखायदों देखायदों नै आंनि नैबे फिल्म कमार्शियेल फिल्म ओमफ्राय बुंदों पाब्लिकखौ बुंदों बे नै जुदि मिथियाबा नैबेखौ नायबा मिथिगोन बे कमार्शियेल फिल्म लिरनाय दंखायो सेन्सरावनो माने नङाबा माबाबो मालाय रजनि बसुमतारी ना मामोनलाय बिनावबो सोंहरनो हायो बबे आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दंना गैया होननानै दा आं बे नैबे जाहैबाय माबानि हाग्रामा दिनारिनि सेन्सर सार्टिफिकेट बे दा बावना बे बुंनाय बायदि आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्म लिरनाय गैया फिल्माव खालि दं सेन्सरा बे खालामो जुदि 2000 मिटार्सनि गोजौआवबानो फिचार फिल्म सर्टबानो माबा जायो माने सर्ट फिल्म आरो माने 73 मिनिटनि प्लासबानो 73 प्लास सामथिं आरो बिनि प्लास गोजौबानो फिचार फिल्म बिनि गाहायाव माने सर्ट फिल्म आरो दा बेसो दं ओमफ्राय इउ निफ्राय लिरो नैबे इउ लिरदों इउ माने माबा आरो मालायखौ माबा रेस्ट्रिक्टेड पाब्लिक एक्जिबिसन आरो बयबो देखायनो नायनो हायो फ्रिलि आरो जुदि एडाल्ट लिरनानै थायोबा खायफाना जुदि सिरियाल माबा एडाल्ट थायो खायफाना एडाल्ट बा खालि अनलि फर एडाल्ट आरो एखमबा इउए लिरनानै थायो इउए माने माबा आरो गार्जेन थानानै गथ'फ्राबो नायनो हायो आरो मोनसे आरो एज थायो एजआ माने रेस्ट्रिक्टेड माबा सोरबा स्पेसियालाइजफोरनि आरो दा बेबायदिल' केटागरि दं आरो आं बे आर्ट कमार्शियेल माबा आर्ट फिचार फिल्म कमार्शियेल फिचार फिल्म बायदि लिरनाय नागिरबा मोनाखै दा रबिया पाब्लिकखौनो एकदम बुंदोंथ' देखायदोंथ' दा रबिया प्रुभ खालामनांगौ बे सेन्सर सार्टिफिकेटआव गावनि सेन्सर सार्टिफिकेटआव बबाव आंथ' नागिरबा मोनाखै बे सारियाव आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दं जुदि बेखौ प्रुभ खालामनांगौ आरो लिरनाय दं होननानै देखायनांगौ आंबो देखायनांगौ